दिनैथ' टिचार डे मास्टारखौनो खेबसे स्राय लोगो हमना फैनोसै र' साला आं मट'खौनो कल खालामनोसै हेल' मट'ना पतलु आं मट'आनो दिनैथ' टिचार डे थ' मास्टारफोरखौनो खेबसे लोगो हमहैनोसै आरे बे लकडाउनाव बोरै थांनोब्रा स्कुलावलाय साला पुलिसफोरदो बुजानो नों पुलिसफोरदो बुजानो आरे साला गिख' लकडाउन मानो लकडाउनाव मानसिफ्रा बेसेबां माहा थांना फैखो आरो जोंथ' न'आव थानानै जोंथ' स्कुलावसो थांगोन ना थ' जेबो जाया आरे मट' बिदि नङालै मास्टारफ्रा जोंखौ फेदेरदो जोंखौ सोलोंहोदो फोरोंदो नों बे दिनै लकडाउन ना जि टिचार डेआव नों मोनसेबो गिफ्ट गैयाबालाय मा जागोन हा आरे नों थांनो गोसोबा हारसिं थां मिथिबाय आंखौ नों लोगो लाना मिथिबाय दे नों थाबा सार मा खालामदों नै आं लेपटपाव माबा बे नायदो जिराय दे जागोन दे ओमफ्राय मा खोथा मा बाथ्रामोन सार दिनै टिचार डेखाय फैदोंमोन आरोना ओमफ्राय सार आंहा जेबो फैसायानो गैया गिफ्ट बायनो बेखायनो आं माने रायलायनोल'सो फैबाय नोंदो टिचार डेआवहा जागोन दे ओमफ्राय फरायनाया बोरै जादों फरायनायाथ' सार जाथ्राखै दा सानैसो पाबजि गेम जाबाय टेनसन जाबाय थादों आं दा आरे नों पाबजिसो गेलेयो हा दा गेलेला सार फराय मिथिबायना दिनैनिफ्राय फरायगोन सार ओमफ्राय माखौ हायाखै आंनियाव फैबानो जाबाय मिथिबाय जागोन सार ओमफ्राय स्कुला माब्ला खुलिगोन स्कुला खुलिसिगोन साननैसो उनावनो आं खबर होगोन खुलिबा जागोन दे सार ओमफ्राय दि जोंहा स्कुलाव लकडाउननिफ्राय फैनाय जायाखै नङा होमबा ओमफ्राय स्कुलाबो बन्द' जादों नङा होमबा ओमफ्राय बे बन्द' जानायावथ' नोंथांमोनाथ' फैसा लागोन बेखौ नों टेनसन खालामना दे बेखौ आं माबा मोनसे खालामो जागोन दे सार जुदि भिडिअखौ नोंथांमोना मोजां नाङोबा प्लिज लाइक कमेन्ट साबसक्राइब एन्ड शेयार खालाम लोगोफोर बिदिब्ला दिनैनि भिडिअआ बेखिनियावनो जोबथ'नाय जाबाय बाय लोगोफोर उननि भिडिअआव लोगो मोनफिनगोन